सुखुनो लुबैनाय नों बेजों गोजोन होनो हाया। लोगोफोर, मोजां हाबा मावनानैसो इसोरखौ गोजोन होनो हायो। इसोरखौ गोजोन होनो हायोब्ला बिमा बिफाखौबो नों गोजोन होनो हागोन आरो बे संसाराव गोजोन इसोरनि रायजोआव फैगोन। लोगोफोर, बेनिखायनो जोंबो दिनै गासै दुश्मनफोरखौ जों निमाहा होनो हागोन। हागोन ना? बे लोगोफोर, जों मारिया गरथिनि सोमोन्दै आं एसे खोन्थानो मोनो। जाय मारिया गरथिया 16 अक्ट'बरनि 1890 मायथाइयाव बे जोनोम मोन्दोंमोन आरो 6 जुलाइ 1902आव बियो, लोगोफोर, बियो थैनोदों। जाय बियो इटालिनिमोन आरो बिनि बैसोआ, लोगोफोर, 11 इयार्समोन। आरो बियो जेब्ला 11 इयार्सआव, जोंनि आलफनसा 11 बोसोराव थैदों, मारिया गरथियाबो 11 इयार्समोन। जेब्ला बियो, बिनि बिमा बिफाया जोबोर हावरिया, मालायनाव खामला मुजिरा मावनानै जायो। मारिया गरथिनि बिमा बिफा जेब्ला फोथाराव खामानि मावनो थांदोंमोन, बे समाव मारिया गरथिया रुम सिङाव रुमाल सुगासिनो दंमोन। जेब्ला बे रुमाल सुबाय थानाय समाव, लोगोफोर, बे समाव सासे सेंग्रा फैदोंमोन। आरो बे सेंग्राया, लोगोफोर, 30 बोसोर बैसोनि, बिनि मुङा आलेकजेन्डार। आलेकजेन्डारा जेब्लायबो मारिया गरथिनि सायाव गाज्रि नोजोर होबाय थायोमोन। उन्दै सिख्लासा, गासै 11 इयार्स। लोगोफोर, माखासे मानसिफोर बेबायदिनो आङो नानि आलफनसानि माखासे मोजां दख'ना गाननानै बे सभायाव थांनो नागिरनाय सिगां दख'ना गाननानै लोगोफोरजों मोजां देलायनायाव मोजां नुयो। आं बिनि फट'फोरखौ मालाबा इउटुबाव एबा फेसबुकआव होनायाव गाज्रि गाज्रि कमेन्ट लिरनानै दं, "हाब दैमालु, नोंनि फिसाजोआ बिराद समायना, आंसो हाबा लागौमोनलै", बायदिसिना गाज्रि गाज्रि लिरना हरनायफोर दं। फिसाजोखौ बियो फेसबुकआव होबाय थायो, बिराद समायनामोन, आंनिसो हिनजाव जाथावथाव, गाज्रि गाज्रि लिरनानै होयो। नाथाय आयेनाव लिरनाय दं, संबिधानाव, सोरबा जुदि सोरखौबा गाज्रि कमेन्ट होयोब्ला, सोरबा जुदि सोरखौबा गाज्रि थाट्टा खालामोबा, बे आयेन मथे जेलाव थाङो, जुदि बेखौ केस होयोब्ला, एफआइआर होयोब्ला। नाथाय आं बिसोरखौ जिसुनि मुङै निमाहा होदों। जायफ्रा गाज्रियै बेबायदिनो सोरबा नानि आलफनसानि बे महरखौ नुनानै सोरबा सोरबा बिदिनो गाज्रि गाज्रि कमेन्ट लिरग्राफोर दं, मानोना बिथांमोनाबो ख्रिस्टियान। मानोना बिथांमोना इसोरनि मोजां खामानि मावनायनि सायाव सैथाना बिथांनाव थानानै माबोरै जाय इसोरनि खामानि मावग्राखौ जाहाथे बियो खोख्लैनो, आं बेखौ एफआइआर होयोब्ला आं गोग्लैबाय, आं जेनबाय। बहा जेनखो? सोरगो रायजोआव, हादराव आं देरहाबायमोन, सोरगो रायजो जेनबाय। नाथाय लोगोफोर, आं माला हादराव देरहानायखौ लुबैया, सोरगोनि देरहानायखौ जों जेब्लाबो हास्थायो। जेब्ला मारिया गरथिया 11 इयार्स बोसोराव जेब्ला बियो दङमोन, बे समावनो जाय आलेकजेन्डारा बिनि रुमाव फैनानै दै बिफैदों। दैया गाङाखै, दै गांदों होननानै बे बिफैबाय, रुमाव हाबबाय। रावबो गैयै समावनो आलेकजेन्डारा बिनि सायाव बेखौ बारसिनबाय। अब्ला बे समाव मारिया गरथि बुंदों, "आलेकजेन्डार, बे खामानिखौ मावनो हाया, बे गेदेर फाप। आं मालाबाबो बेबायदि इसोरनि होनाय बे मोदोमखौ आं खालाय खालामनो हाया।" बेखौ जिनाहारि खालामनो थाखाय नाजाबाय थाबाय। बे नारखायो, बे नाजायो, बे नारखायो, बे नाजायो। बे समाव जाय गावनि हेंथा मावनायनि थाखाय, लोगोफोर, आलेकजेन्डारा बिनि उदैयाव 14 बार देगारजों सुग्लिबाय, गाबख्रावदों। जाय सैथाननि आखुथायखौ लानानै, जुनारनि आखुथायखौ लानानै जाय आलेकजेन्डारा बेखौ जिनाहारि खालामनो नागिरनायाव, नाथाय मारिया गरथिया मालाबाबो, "आं मालाबा बेबायदि फाप मावनो हाया। इसोरनि होनाय बे मोदोमखौ आं मालाबाबो ओरैनो नस्थ' खालामनाय एबा आद्रि खालामनाय एबा आङो बे मालाबाबो खालाय खालामनो साना।" जेब्ला बि हेंथा होनायाव आलेकजेन्डारा बिनि उदैयाव देगारजों 14 बार सुग्लिदों। सुग्लिनाय उनावहाय, लोगोफोर, आलेकजेन्डारा बिनिफ्राय ओंखारलांबाय। दान्दिसे बियो गाबख्रावदों। गाबख्रावनाय उनाव बिमाया फैबाय, "नोंखौ सोर बेबायदि खालामखो फिसा? सोर नोंखौ बेबायदि खालामखो? सोर सुग्लिलांखो थैजों?" बिमाया बेखौ बामखांफैबाय, "आयै, आयै, आलेकजेन्डारखौ अननानै निमाहा होदो, बे आंखौ जिनाहारि खालामनो नागिरदोंमोन।" नायदो, एसेग्राब सुग्लिजानायनि उनावबो दिनै बियो सासे बे 11 इयार्सनि सासे हिनजावसाया बे सुथ्रुखौ निमाहा होदों। जों बेबायदि निमाहा होनो हागोन दाबि? मारिया गरथिया जेब्ला बेखौ निमाहा होनायनि उनावहाय, जेब्ला आरोबाव बेखौ दान्दिसे उनावहाय बेखौ हस्पिटालाव लानानै थांबाय, गोबां बेखौ नाजादोंमोन। जेब्ला बियो जिउ हरनायनि सिगां फादारजों बे फाप सिखार लादों, "आंखौ निमाहा होदो, आं फाप मावबाय, आंनि मोदोमनि थाखायनो आलेकजेन्डारा बे फापखौ मावबाय। फादार, अननानै आलेकजेन्डारखौ निमाहा होदो। अ आफा।" आलेकजेन्डारखौ नोङो दायाव दा खोख्लैसै आफा, बिखौ अननानै निमाहा होदो। बे थैनायनि सिगां मोदै रथ रथ गाबना फाब सिखार लादों। थैनायनि सिगां बियो आलेकजेन्डारखौ निमाहा होलांदों। थैनायनि सिगां नायदो, दिनै मारिया गरथिया थैनायनि सिगां बियो गावनि दुश्मनखौ बियो निमाहा होदों। जिसुआ जेरै गावखौ बुथारग्राफोरखौ, जिसुआ जेरै गावखौ क्रुसाव होग्राफोरखौ, "अ आफा, बिसोरखौ अननो निमाहा हो।" जोंबो दिनै जिसुनि जिउआ जोंनाव दङब्ला, गासै नैबे फैगौ फैबाय थानाय ख्रिस्टमासाव गोरलै गथ' जिसुखौ नों मोजाङै जायगा होनोब्ला, नोङो गासै दुश्मनखौ गोसोखांनानै नों गोसोआव दालासै। जायगाफोर जेब्ला आं गोसोखांदों, दुखु दामोन। खायसे जानो हागौ दैमालु जेब्लायबो गावनि फिसाजोखौल' जेब्लायबो रायखाङो, नाथाय बे रायखांनाया माखासे थार जाथायफोरखौ मिथिसार होनो थाखाय माखासे बाथ्राखौ आङो एगजामपोल लानायाव बुंनो गोनां जायो। नाथाय बिदि होननानै आं गावनि फिसाजोखौ हाइलाइट खालामनो थाखाय बुङाखै। जेब्ला नानि आलफनसाया हस्पिटालाव दंमोन, अब्ला बियो आंखौ गोबानानै बुंदोंमोन, "बाबा, आंखौ निमाहा होदो। जेब्ला नों लेखा फरायनाय समाव आंखौ बुयोमोन रोंथो होननानै, नाथाय बे समाव आं दुखु मोनोमोन। आं बे समाव बाबा मालाबा नोंनाव माबा जानाय बिनायाव मोनदोयनि, गाननाय बिनायाव मोनदोयनि, आं मालाबा दुखु मोनोमोन बाबा, बोराबोमोन। सरि बाबा, आंखौ निमाहा हो।" आंनि आखाइखौ हमनानै जेब्ला बियो सिरियास जायो, गाबै गाबै दिनै बे सरि, निमाहा बिलांदों। फिसाजोनि बै बुंनाय बाथ्राफोरखौ आं गोसोआव फैब्ला मैखुना गावग्लियो। जेब्ला बे गावनि थैगोनखौ मिथिनानै आलफनसे आंनियाव बे गाबै गाबै बुंदोंमोन, "बाबा, आंखौ निमाहा होदो। दिनै नोंसोर आंखौ मानो बे डाक्टारनि सुग्लिनि लाबोखो? आंनि अहेबखौ मानो हाफ्लंखो?" गाबदों। "आं मा दाय मावदोंमोन बाबा? आंथ' दिउलि पास जाबायमोन, आंनि रिजाल्टआबो मोजां ओंखारबायमोन। आंखौ फरायनो लांफिननो बाबा, हस्पिटालाव दा दोनसै। आं मा दाय मावनायनि थाखाय आंखौ मानो?" बे सानदों, बे फरायनो रोङिखौ बै समाव बुनायखौनो बाहायबो डक्टरफोरजों पानिसमेन्ट होनो लाबोदों। आन्दागाफोर दिनै बेजों लोगोसे आं गोसोखांदों, जाय फिसाजो आलफनसिया गावनि बै समाव माबा मोनसे बिफाजों दुखु मोननायाव आङो मालाबा बि फिसाजोखौ फरायनायाव फरायदोयैनि बुनाय, बेखौ गोसोआव लायोमोन। जेब्ला बियो नाथाय सान हाबनायनि सिगां बेखौ निमाहा लायोमोन। दिनै आरोबाव बियो बै समाव गावनि जिउखौ बिफानो गथायनानै जेब्ला बियो थैनायनि सिगां मिथिखानाय बायदि जाबाय, "आंखौ निमाहा होदो बाबा, सरि बाबा, आं नोंखौ माबा दुखु होबायब्ला।" फिसाजो आं गोबा गोबा, "सना, नों सना, आं नोंखौ बुदोंमोन, आंखौ निमाहा होदो।" गोबाना जों गाबलायोमोन हस्पिटालाव। दिनै बेफोर गासैबो दिनै बेबायदिनो अनदागाफोर जोंबो गोबांथार दुश्मनफोरखौ जोङो निमाहा होनो हायोब्ला गासैखौबो जोङो जिउआव गोजोननाय मोनो। नोंथांमोना मिथिगौमोन बयबो, महम्मद आलि आखाया जेब्ला पप जन पल सेकेन्डखौ बियो गरबा गुलि गावदोंमोन, उदैयाव गरनै, आखाइयाव मोननै आरो आन्दागाफोर जाय गरब्रै गुलि गावदोंमोन बेखौ। आन्दागाफोर बे गुलि गावनायनि उनावहाय महम्मद आलि आखाखौ, बे सासे उग्रपन्थिमोन, बेखौ एरेस्ट खालामबाय आरो जेलाव जोब्बाय। आरो लोगोसे जाय पप जन पल सेकेन्डखौ हस्पिटालाव लाना थांबाय। जेब्ला हस्पिटालाव लाना थाङो, बेखौ अपारेसन खालामबाय। अपारेसन खालामनानै जेब्ला बियो गोदान जिउ मोनफिनो, अब्ला बे गोसोखांदों। जेब्ला बेखौ सेन्ट पिटार गिर्जानि बे स्कुवेर फिट मोनसे लांदां गारियाव गाखोनानै बे बोर होदोंमोन। बे समावनो जाय गाज्रि मानसि महम्मद आलि आखाया, महम्मद आखाया जेब्ला बेखौ गुलि गावदोंमोन, गोथार पप जन पल सेकेन्डआ जेब्ला बियो जिउ मोनफिनो, अब्ला बियो अननगाफोर जाय दुश्मन, जाय गावखौ गुलि गावदोंमोन, बेखौ मा खालामखो? बे खाथियाव थांनानै बिनि जिन्जियाव, आथिङाव, आखायाव खानायखौ लानानै बे खाथियाव बे निमाहा हैदों आरो बेखौनो बेखौ खेवनानै हो, खेवनानै हो। दुश्मन जाय जेलाव जोबजानाय सुथ्रु, बेखौनो दिनै बे गेदेर अननायजों जिसुनि मुङै बेयो बुंदों, "फिसा, नों आंनि थाखाय आथिं आखायाव गाजोल, आथिङाव आखायाव नोङो जेरै नोङो जिन्जिजों खाना दानजाबाय। नायदो, गोथार पप जन पल सेकेन्डआ माबायदि बाथ्रा बुंखो, आंनि थाखायसो मावबाय, गावखौसो दायनिगिरि खालामबावबाय। नों दिनै आखाइयाव आथिङाव जिन्जिजों खाजानानै दोनजाबाय, बेखौ हगारना हो।" आरो बे बुंदों, "फै फिसा।" फै फिसा, आंनि बिखायाव जाय दुश्मन, जायखौ गावग्रा, बिनि खाथियाव थांनानै बियो बेखौ गोबाहैदों। बे समाव महम्मद आखाया मोदै रथ रथ गाबदों, "आंखौ निमाहा होदो हलि फादार, आं नोंखौ गावथारनो नागिरदोंमोन, आं नोंखौ गावदोंमोन। दिनै नों आंनावसो निमाहा लाफैबाय।" नायदो, बेसे गेदेर अन्नाय। अनगाफोर जाय पप जन पल सेकेन्डआ जेरै महम्मद आका सुत्रखौ बि निमाहा होदों, जों हागोन दा? बि नोंखौ होसोग्रा, नोंखौ गावग्रा, नोंखौ जायफ्रा मुगैदों, नाथाय जोंनि जिउआव इसोरनि जिउ दं, बे निमाहा होनो हागोन अनगाफोर। बेनिखायनो जेब्ला महम्मद आखाया, जेब्ला पप जन पल सेकेन्डआ जेब्ला गोथार फोसावो, बे थांनानै बियो बिनि मांखरसालियाव थांनानै, दुश्मना दिनै बे सुथ्रुआ बेनो बिबार हैदों, बिनि मांखरसालियाव बिबार बावहैदों। दिनै बिनि गोसोखौ सोर? मानोना आन्दागाफा पप जन पल सेकेन्डआ बै समाव दिनै बेखौ निमाहा होदोंमोन। बेखायनो बे जाय दिनै बे दुश्मना दिनै बिनि मांखरसालियाव बिबार बावहैदों। बेनिखायनो अनदागाफोर, जोंबो दिनै सुथ्रुफोरखौ गावनि लोगो खालामोब्ला बेयाव देरसिन गोजोननाय दं। आरो नों देरहाबाय, नोङो हादराव गुबुन गुबुन रोखोमै नोंहा फैमाल जादोंब्लाबो, सुथ्रुखौ नों गावनि लोगो खालामोब्ला नोङो देरहाबाय, फैमाल जायाखै, नोङो जाफुंबाय।